Hello logoफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दा बिदिब्ला नायलांदों लोगोसे आंजोंनो नै जों दा फैबाय सफैबाय जायगायावहाय दा एसे खामानि मावनो नागिरदों खामानियाव मोनफैगासिनो Lalang tadi pandai ingin aku jemput. Oh no! मोजांथार रायलायनाय मोजां मोनदों आरो थानो नै